Hello everyone, खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। भिडिअआ 10 दिनसो जाबाय आरोना लोगोफोर बानायनानै दोननाया सिगांनि अखा हाबाय थानाय समनिनो ओमफ्राय आङो दासान्दि भिडिअ बानायनो हाथ'वाखै फिसालाफोरनि फरिखा जागासिनो ओंखायनो आङो सिगांनि भिडिअखौ दा होनोसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय। फिसालाया आंना लोमजादोंमोन, लोमजाना हामबाय दा फरिखाखौनो माखासे होनो हायासै। नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोरब्ला भिडिअखौ। इभिनिं टाइम लोगोफोर, इभिनिंआव नै आङो थालिरखौ एवनो नागिरदों। ओंख्रि जाग्रा थालिर आरोना लोगोफोर बियो, ओमफ्राय आङो एवगोन आरो बेखौ साजों जानो। हाना लाग्रोनोसै आङो फिसा फिसा, ओमफ्राय थावआव एवनोसै साहाजों लोंसै आरो। गथ'फ्रा बेखौ ओंख्रि संबाथाय जाया आरोना लोगोफोर, ओंखायनो आङो बेखौ थावआव एवनानै होनोसै। फ्रेन्स फ्राइ बायदि आरो खालामगोन आङो, फ्रेन्स फ्राइ। सायना लानोसै लोगोफोर आङो। लेमनानै लाबाय लोगोफोर, नै आङो हास'बाय आरोना, सुनानै लाबोबाय आङो फिसा फिसा हाबावनोसै। फिसा फिसा हागोन आरोना नै फ्रेन्स फ्राइ बायदि, आलुखौ जेरै खालामो बिदि थालिरखौबो। थावा दुंबाय लोगोफोर नै, ओमफ्राय ओरैजाय लाल साहा जानदों, हाइजें हाना होबाय। ओमफ्राय नै र' बेयाव संख्रि आरो माबा फोना लाग्रोनांगौ, संख्रि फोना लाग्रोनांगौ थालिराव। र' फोनाखै ओरै हमलाय मबाइलखौ। संख्रि होबाय, हालदै होनोसै। संख्रि आरो हालदै मिक्स खालामबाय आं बेयाव। खनसे नै बाबा kira paper लानानै फैखांलाय लें पेपार लानानै फै गांसे नै बे माबा न' माथो गेजेराव माबा लिरनायसो दं नोंलाय जाया लायलायनि बे खाथा फिसाखौलाय बाबा बे खाथा फिसाखौलाय Tunggu sabu. Agak macam kita di bawah nak harus nak. Sabar. Kem jahang bayi lufer. Kang berna nih. Sudah sabar. Kang ya. Muni tu. Kau subkangannya leha hana langsung berperiyo. Nih, eugasi moनबाय nih. Krem moनबाय र' गुसु जाथों र' गुसु जाथों हमनोसै मोनबाय लोगोफोर नै मोनबावबाय खांसेखौ
थांलाय माबाया हाया जाबाय एवखांबाय लोगोफोर जानोसै नै बै खाजु बिजौआव ओरै थांलाय ओरै फैलायनो गोजौआवनो थांखाथारदों आं बेखौथ' होनदों Sudah sama. Runa, keren. Langsung. Ada? अभी बिस्कुट गया जानोसै लोगोफोर ने मेरी गोल्ड लाय दङलाय नों गोथाव न'आव बानायनो ना होआ मामिया साला दखानाव थांनो हाथारमोन साव संनाथ' साव संना टेस्टिथार फ्रेन्सफ्राबो टेस्टिथार सालोंखांबाय लोगोफोर नै दसे बेरायनो आरोना लोगोफोर बाहेराव दै ब्रुब्रु जानानै गासिबो जायगायानो हा एम्फौ बारहोनो दै बारहोदो दै जाजोब्बाय लोगोफोर गासिबो जायगाया खानाय लोबदोंमोन खर'आ गिसि रानाखै लोगोफोर लामाया मा अबस्था जाखो दहाय बांसिन गिदिरमोन आरो दा अखा थाथ'नायखाय एसे फिसा जासिनबाय दे एम्फौ बारहोनो फिसालाया वाव बारदोंथ' देलाय वाह मेला मेला बारथ' वाह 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 चल थाबायजाला माथो लामाया दै जाजोबो लोगोफोर जोंना दैलाङाव बिदिनो माबा हा दै सोबलाङोब्रा गैला ड्रेन गैया आरोना लोगोफोर ओंखायनो जोंनिया दा दैया अखा दैया बिदिनो जमा थायो ड्रेन गैयिखाय ओमफ्राय लासैसो सोबखांलाङो आरो नै लोगोफोर नैबे गोजौआ बयस हस्टेल आरो बैथिंजायनि गोजौ येल' कालारनि येल' कालारनि बिल्डिं दंना मोनसे बियो गार्लस हस्टेल आरोना लोगोफोर गार्लस जों मानि बेयाव हस्टेल दङ मोनफैबाय लोगोफोर नै दै जिङाव हाग्रा जाजोब्बाय लोगोफोर नै दैया दुनालिनि दैया अखा हाबाथाय देरो बेयाव खालामनो हास'ना बेयाव खालामनो नै देरदों दैया लोगोफोर बिराद गुवार बे साइडआव दुनालिनि दै बारहोआ सना बेयाव बारहो बे हाग्रायाव एफा गोजानाव थां नामा बारहो ए खनसे बारदों दे जायगाया माबाथार लेवार मागोन लेवार फैदो थांसै ना बैयाव बारहोफै दुब्लियाव बेयाव बारहोनाङा फै सुवा खनसे गाहरनो ओरै फै हाबखो ना माखो सेन्देल सोरखिखो नामा ए मा सुबिदा सेन्देल गब्लंलायनाय मा बियो ए मा बिबार माबा बेलाय गलाबसो खोमा गलाबनि दालाय सुवा गलाबनि दालाय खोमा
आइथिं नांहैदों ना मादों फैदो थांफिनसै लोगोफोर फैदो सना फैदो फैदो थांबाय फैदो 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 थांफिनसै berapa hari aro? Sagat dulu pani mesin asap. Periksa, kemudian di mana sih? Yo baru kan? Yo baru kan? Deh baru. Roh, apa nih? Deh. Imbu बारहोनो लोगोफोरनि बा गोजान बारलांथारबाय दे बा जायासै इयो दे खनसेल' खालामसै जाबाय जादों बेयो एसे थ' स्लो हो गया बस हो गया ना गेरें Iya. Tunggu. Push. Piduk. Gila. Dia. Goslah sih kan piduk. Ini girls hostel ada logo per yellow blue building ada iklau जों माइ स्कुलनि girls hostel बियो प्रिन्सिपालनि जों माइ स्कुलनि प्रिन्सिपालनि hostel आरो इयो मालिका बेलेग आरोना बेहा हौवाफोरनि hostel बियो आइ माने थांखो फैदो सना फैदो थांसै फैदो ओइ गगा मोननांगौबा दिगदार जागोन फरिखा खाथियाव फैदो थांसै फैदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै गोदान भिडिअ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरोना लोगोफोर आरो भिडिअखौ सोरबाफोर गोदानफोर नायसनदोंबा साबस्क्राइब खालामना हो आरोना लोगोफोर बाय